खुलुमगा जों ताबुं दिमापुर नागिलेनो जों नगो थांमाया एक मास सिमिट्राय खेमेन दाफुन नगो सगैयाको जों बागै रां रकरि खे माइसाना रक जों ताबुं एकदम प्रब्लेम किसा माने मा तो मासाव कम बेस के जों चलि साइ मा दङ किसा मिसागा हानि एडजास्ट खायसाय मा दंलायो आन मुखाय प्रसनजित आंखाय एडिसि डिस्ट्रिक्ट नि आंखाय बंनि पारा आंखाय सारि जंबुयो सारने bir para ka jompuyo bong para tamo bikas hingga yang dara sogo tongo jingdo ton parisa hasal no khoni dara ka khoni dar hingga taka jala ni ompi ni hingga yang tongo ani friend sare neni kai Bisram Gonjoni dodon tongo jaga hingga yang tini dol Bihar ni bobo thangma yang tonga जों बंग सिंगल थांमाया बुन जागा ताबो बिन याव रां पुसा करिका बिन तो बंग सरकार चालनाय थिंखा चिन बुआराना हेल्प समजागो जोंनो किसा हेल्प खायि जों एक मास सिमि थांमाया बट ट्राय खायतो मो चिन फर्म फिल आप खायजा ताबो एसएमएस जक सपायां दंखा